थैंक यू मेहर, आपने ये बनाया मेरे लिए। अभी कैसे? ओके ओके, ए इधर इधर इधर। ओके। सैंडल निकाल दो। ये भी निकाल दो। हाँ ठीक है। हाँ हाँ थैंक यू मेहर, आप पहले खाओ। So tasty man, yummy, yes, yes, cream also. Thank you papa, so sweet of you. Good morning everyone, welcome back to the channel. Asa khalam nोंथांमोनहा मोजाङैनो दङ। दिनै जाहैबाय सैटरडे, दिनैनिफ्राय बन्द स्टार्ट जाबाय। ओमफ्राय पेरेन्ट्सफोरनि इन्सट्राक्शन सोलिगासिनो, उन्दैफोरखौ बोरै बोरै फोरोंनांगौ, ओमफ्राय मा सिलेबास बे सप्तानि थाखाय। नानिया कॉर्न जागासिनो। Say good morning everyone. Okay, Papa will cut it. Daily rise up the name video bonus start खालामदिनि होमबालाय नायलांदो दे। ब्रेकफास्ट जाखांबाय, न' साफा जाजोबबाय गासिबो। ओमफ्राय नानिया नै गेलेनो नेगासिनो जोंखौ। गेलेनोसै नानिजों एसे। दिनैथ' शनिबार, मैगंबो लायनांगौ। इनो क्या गारि है? Pomegranate. Very good. नोंथांमोनानो मोनसे घटना खोन्थानो दिनै फुंनि। फुङावथ' बयबो एसे साफ साफाई खालामो ना, आंबो बाथरुमाव दंमोन। हाबजेनदोंल'। ओमफ्राय नानिखौ दरजा बन्द खालामनानै टिभि अन खालामनानै दोनबाय। ओमफ्राय मा जाखो, 2 मिनिटल' जादोंमोन आं जिरायनाया। ओमफ्राय नानिनि आवाज फैयो, पापा। आंबोथ' बाथरुमाव थांनो होननानै। माबादि अबस्था सानना नाय, हारसिं न'आव। हाब दिगदारथारलै हारसिं। दे मिनिनो ना मानो, लाखथाब मा फैनानै गानखौ खालामहोनांबाय। सिचुएसना नायगोन माबादि जाल्ला जानानै दं आंहा। बाजाराव मा लाबोनांगौ लिस्ट खालामनानै लांखासै, नङाबा बावगोन। सोलोब लालायलायो। फर्स्ट तो तेरा डाइपर लिखो आप। हाँ ठीक है, फिर धनिया, फिर सब्जी, फिर टमाटर घर पे है, और थोड़े बहुत ग्रीन सब्जीज देखेंगे, ठीक है? ओके। सब्जी और ब्रोकली चाहिए। आपको ब्रोकली क्यों पसंद है? पसंद है मम्मा। ठीक है तो मैं लगा दूँ। ठीक है, आप ब्रोकली लिखो फिर। ब्रोकली और दलिया मम्मा। दलिया मम्मा, हाँ दलिया, ब्रोकन वीट। नानी नी लेरनिया देखें चाहिए। नहीं नानी ना। बाजार खालामना फैदिनि एसे। फाइनली जोंना लिफ्टा थिक जामारबाय। चलो लेट्स गो। नानिया जोंना नायगोन मैचिंग। बे जाहैबाय BTM सेकेंड स्टेज, लेक रोड। दा जों थांगासिनो एसे थाव सोनो गारियाव। थावा एकदम जोबथानसै। What do you want? James? Yes. नानीले जेम्स नांगौ। And bubble gum. And bubble gum. Not bubble gum. And? Not bubble gum. I don't want bubble gum. Okay. What do you want then? James. And lollipop. And lollipop. जेलानिफ्राय बेंगलराव फैदों, BTM सेकेंड स्टेजआवनो मैक्सिमाम थादों आं। आंनि कलेज जोबनायनि उनाव आंनि कलेज जोबनायनि उनाव डाइरेक्ट BTM सेकेंड स्टेज। ओमफ्राय बावनोसै, न'आबो बावनो लाबाय। ओमफ्राय जायगाखौ गारनो बानानै। पेट्रोल स्टेशन आ गया है मेहर। This is the petrol station. I tell you, yeah? Yes, Papa. Yes. पेट्रोल लाखांबायलै थ' मैगं लायदिनि दा एसे। ओमफ्राय न'आव थांसै।
ओरै जयदेवा फ्लाइओभार लानानै थांनि दिनै मेट्र'आ जाबोगासिनोलै नोंथांमोनहा नुना नुलाथाय मिन्थिला नुनाय नंलान्दां गोजौआव एकदम मेट्र' कनस्ट्राक्सन जागासिनो मोजाङैनो मेट्र' जाबाथाय बेंगलर सिटिया ट्राफिकनिफ्राय एकदम रिलिफ मोनसिगोन 10 किल'मिटार थांनांगौआव खमसे खम नोंनो 1 घन्टा 1.5 घन्टा नांगौ बबेबा जायगायाव अबयसे बे गासिबो जायगायाव नङा बबेबा जायगायावल' बे जाहैबाय गपालन अपोजिट साइडआव गोपालन गोपालन किसका है गोपालन मॉल अरे पप्पा बाजारनिफ्राय सफैबायलै फाइनलि गासिबो मोनबोजोब्बाय दैयाबो मोननैबो फैबाय दाय मेंरुरु जाखायो बायहेरायाव थांबाथाय फ्रेश जागोदिनलै फ्रेश जाखांबाय नानियाबो फ्रेश जाबाय से हेलौ फारुफ्रा नेगासिनो ओंखाम जानो र' माइरं हैगोन दिनै दसे ओमफ्राय जाहाबो दिनै जानोसै बाङालि खाना बिहरलायबाय दिनै एसे लेजि सैटरडे जाबाय लेट बैक सैटरडे बुंनो हायो मैगंफोर लायबाय ओंखामखौबो बायरानिफ्राय बिहरबाय खालि छाज ओमफ्राय माइरंखौल' न'आव संबाय लेटबो जाबाय देलाय लोगोफोर जागोन दिनै बिराद ओंखाम उखैखाबाय दिनै नायनोसै मा खालामनाय जायो दिनैथ' एकदम नानिजों आंजों रेस्ट खालामसै नानिजोंल' गेलेगोन दिनै एकदम ओमफ्राय नै मैथा मोनबोदों मैथा ना मोना दाहाय बिहरनायनि ना मोनोबाथाय मैथाजों नाजों होख्लायनोसै दिनै नानिखौ फुथुनाया आंहासो मेगन नांफाबाय नै दासो साहा लोंनो नागिरदों साराय 6टा जाबाय ओमफ्राय हारसिं थानानै मा जादों मिथिबाय मोननै मोनथामसो बुस्थु फ्रिजनिफ्राय गारनांबाय एक्सपायरि डेट जाबायना जानो हाख'वासै हारसिं ब्रेड गारनांबाय गाइखेर दाखा गारनांबाय हारसिं थाबाथाय बिदिनो जायो एखमबा जिनिसफोरखौ जाख'नो हाया ओंखायनो दिनै एसे लाबोखादों मैगंफ्रा साम' मोनबायलै फाइनलि जागोरिये नैलै रायजोफोर एसे नानिजों आंजों ना नागिरफैदोंमोन मोनना मोनाथाय नायनोसै दखानाथ' सफैबाय खाथियावनो नायनोसै लायना फैगोनसै बिहरबाथाय बिश्वास खालामजाया डेलिभारिफ्रा केन्सेल जाबायबायथारो दामानि सफैबायलै मोनबाय थांनानै लायबा मोनथारो मेरा बेबी गिर जाएगा नहीं गिरेगा मम्मा बोलो चलो मैथाया जानोथ' गोथाव मोनो खिन्थु सायनांगौआसोब्रा सायनांगौआ जारला जाथारो एकदम आरो बेबो हारसिं हाबाब उइ व्हाट इज दिस Nania James जागासिनो जेम्स ouch super नै जोंना मोनानि ओंखाम ओंख्रि रेडि जागासिनो नाया एवगासिनो मैथायाबो नै खुनुरुखुम दिनै मोनबोबाय मैथा जानोसै मैथाजों नाजों दिनै दिना एकदम बेकार थांबाय जा उन्दुखादों नानिजों आंजों दिनै ओंखाम जाखांनानै पात्ताखौनो मोनासै हाउ इज मैथा नाइस टेस्टी नानिखौ दिनै फार्स्ट टाइम मैथाजों नाजों जाहोदों जागासिनो गोथावनो नै देलाय लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै होमबालाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामदो until the next one take care good night लोगोफोर गाबोन लोगो मोनफिनगोन दे